गिबियावनो आंनि चेनेल नायगिरि गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामग्लायनाय बावहरनाय जाबाय। दिनै दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर नोंथांमोननो लागै लानानै फैदों। नोंथांमोना जोबजासिम जुदि नायजोबोब्ला गोबां खौरांफोरखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। आरो आंनि खावलायनाया बेनो, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होगोन आरो बेल आइकनखौबो अल थुनानै लागोन होननानै आङो आसा खालामदों। अब्ला रायजोफोर, दिनैनि सेथि खौराङा जाहैबाय बर' हारिनि गिदिर खहा। बाक्सा जिल्लानि मेधाकाट ओनसोलनि सुरुकुजिजार गामिनि मुंदांखा ताइगान्डु गेलेगिरि अबनि बसुमतारिया हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जायो होनना जों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा ताइगान्डु गेलेगिरिल' नङामोन, नाथाय समाजनि गोबां बिहोमा गोनां खामानियाव इनभल्भ जानानै दंमोन। थांना थानाय समाव बिथाङा राजा इरागदाव बनगाव गुदि फरायसालियाव लेङाइ फोरोंगिरि महरैबो खामानि मावदोंमोन। मेधाकाट गुदि थुनलाइ आफादनि एसिस्टेन्ट सेक्रेटारिबो मावदोंमोन। मेधाकाट आन्सलिक एबसुनिबो बारग' बोसोनगिरिमोन। मेधाकाट आन्सलिक बाथौ गौथुमनि एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन। मुंख'नो गोनांदि बिथाङा नेशनेल आरो इन्टारनेशनेल ताइगान्डु गेलेनानै गोबां रोखोमनि बान्थाफोरबो आरजिनो हादोंमोन। मुंख'नो गोनांदि बिथाङा ताइगान्डु गेलेनायनि नेशनेल रिफारिमेन्टबोमोन होनना जों मिथिनो मोननाय जादों। बिथांनि रुंसारि जानायाव बाक्सा जिल्ला एबसुनि नेहाथारि नन्देस्वर बर'आ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बाक्सा जिल्लानि स्पर्ट अफिसनिफ्रायबो गोथौ दुखु मोननाय फोरमायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। रायजोआव जौ लोंनानै गारि सालायग्राफोरखौ पुलिसनि सिग्रोमनाया दासिमबो सोलिगासिनो दङ आरो गोबां स्ट्रिक्टयै सोलिगासिनो दङ। सोरबा सरकारि साख्रि मावग्राबाबो, सोरबा मास्टारब्लाबो, सोरबा आर्मि पुलिसब्लाबो आरो सोरबा MLA नि फिसाज्लाब्लाबो रावखौबो मोखां नायाखै, रावखौबो रेहाय होआखै पुलिसआ। बिहाली समस्तिनि MLA रनजित दत्तनि फिसाज्ला दिपज्योति दत्तखौ पुलिसआ हमदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला दिपज्योति दत्तजों लोगोसे सानै लोगोफोर दंमोन आरो बिसोरो साथामबो जौ लोंनानै फर्चुनार गारियाव फैबाय थानाय समावनो पुलिसनि जेयाव गोग्लैयो। जि समाव पुलिसआ जौ लोंनानै गारि सालायनायफोरखौ चेकिं खालामबाय थादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला जौ लोंना गारि सालायनायनि थाखाय जुरिमाना खालामदोंमोन दिपज्योति दत्तखौ, नाथाय पुलिसजों नांज्लायनायनि जाउनाव आरो फाइननि हेंथायै जुजिनायनि थाखाय पुलिसआ कास्टडियाव सोना दोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरांगिरिनि सायाव मिसबिहेभ खालामनायनि अजद। नगावनि डिसि नरेन्द्र कुमार शाहनि हेंथायै दुंहाव थासारि। मोनथिनो मोननाय बादिब्ला दीपांकर मेधि मुंनि सासे खौरांगिरिखौ मिसबिहेभ गाज्रि बेबहार खालामनायनि अजद। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2023 मायथाइनि जुन दानाव सासे आइजोआ सिनियर सिटिजेनशिपनि एप्लाइ खालामदोंमोन नगाव डिसि अफिसावहाय। नाथाय बे खामानिया लेहेम जानायनि थाखाय बे खामानिया मानो दासिमबो जायाखै बिनि सायाव रिपर्ट खालामनो थांदोंमोन दीपांकर मेधिआ। जेब्ला दीपांकर मेधिआ डिसिनि पार्सनेल स्पेसआव हाबफैदोंमोन, अब्ला डिसिआ दीपांकर मेधिनि सायाव आखाइ होदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो पुलिसफोरखौ बाहेरायाव बुद्रुना लांदोंबो होननानै मिथिनाय जादों। खौरांगिरिनि सायाव बिब्दि मिसबिहेभ खालामनायनि हेंथायै मैया गुवाहाटीनि प्रेस क्लाबआ सोमावसारनायखौ नुनो मोन्दों आरो डिसि नरेन्द्र कुमार शाहखौ आसामनिफ्राय ट्रेन्सफार खालामनांगौनिबो दाबि खालामदों। आसाम राइफल आरो मणिपुर पुलिस लोगोसे जयै अपारेसन खालामनानै 1.137 केजिनि साइक'ट्रपिक ड्राग्स बोखांनो हादों। थांनाय 5 जानुवारियाव मुंख'नो गोनांदि बोखांनो हानाय ड्राग्सनि बेसेना 1.5 क्र'र होनना मिथिनाय जादों। गोदान दिल्लीयाव EVM मेसिनखौ लानानै दुंहाव थासारि। मुंख'नो गोनांदि ल'कसभा बिसायख'थिया खाथिसै। बे समावनो गोदान दिल्लीयाव EVM मेसिननि हेंथायै सोमावसारदों। EVM मेसिनखौ गोबां मेनेज खालामनो हानाय जायो। EVM मेसिनाव गोबां 2 नम्बरि खामानिफोरबो मावनो हानाय जायो। EVM मेसिननि सायाव फोथायजाया। फैगौ ल'कसभा बिसायख'थियाव EVM मेसिनखौ बाहायनो मोननाय नङा होननानै सोमावसारग्राफोरखौ पुलिसआ हमनायखौ नुनो मोननाय जादों। दासिमनि थाखाय खौराङा बेसेङानो। जुदि खौराङाव माबाफोर गोरोन्थिफोर जालांदोंब्ला
अन्नानै गावनिनो बर' हारिनि होननानै निमाहा मोनगोन होनना आसा खालामनाय थाबाय। थेंक इउ सो माच फर वाचिं।